हाय लोगोफोर, जों दिनै डिजाइन दानदों गुमैजों आंजों। नोंथांमोना नायलांबाय थादो माबायदि दानदों आरो मोजां नुदोंना नुवाखै कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय। आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना ला, मानोना आंबो गोदान इउटुबारसो। नायलांबाय थादो लोगोफोर। नै जों माजों दानो नायना ला लोगोफोर। मोनसे मोननै जिनिसजोंनो दाननो हायो आरो इफोरबायदिखो बांद्राय जगार नांसोआ। नायदो बोरै दानो, इफोरबायदि दानो आरो फिनिशिंखौ दा गुमैया खालामबोगासिनो दं। आरो सम मोनोब्लाथाय आंबो खालामो। आं एसे पस्टखौ खालामनानै होदों। आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम प्लिज। आं आरज गाबो नोंथांमोननि सेराव साबस्क्राइब खालामगोन होनना आसा खालामना थाबाय। फाइनालिनो जोंनिया जोब्बाय डिजाइन दाननाया दासान्दि। नायदो लोगोफोर बोरै नुदों, नायलांबाय था, आं देखायगासिनो दं। आरो जों बै रड नुदोंना, बेहाय जों स्लेब मोनसे होबावगोन। बे स्लेबनि जायगाखौबो आं दिन्थिगोन नोंथांमोननो। थौदो बिदिब्ला नायहोलांसै बोरै खालामनो आखायाव लादों स्लेबनि जायगाखौ। नै बेहाय बिम बहायगोन, बैथिंनिफ्राय लिंक जागोन बेयो बिमा। बेनिफ्राय बैथिं रड नुदोंना लोगोफोर, बै रिं थानाया बेथिंनिफ्राय फैगोन। बेयाव स्लेब मोनसे जाबावगोन सायाव। दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबथ'नाय जाबाय लोगोफोर। बाय बाय।